हाबाफारि दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन आफादनि मानगोसाव दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि आमार লগত ইয়াত উপস্থিত থকা বিভিন্ন দল সংগঠনৰ সন্মানীয় ব্যক্তিসকল बाहागो लानो फैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आं बयखौबो खावलायनो सानदों जोंहा रेलिया लाइना मोननै जागोन आरो सिगाङाव जायफोर थागोन बिसोरखौ बयबो फल' खालामनांगौ जेन' बारस'आ जोंनि सिगाङाव पुलिसनि मोनसे हानजा थागोन आरो बे हानजायानो बिथांमोनहा जोंखौ लिड खालामगोन बाहाय गोबां माने जोङो बेबायदि ट्रेफिक जाम जानायनि बाथ्रा फैदों ओंखायनो पुलिसा बहाबा दसे जोंखौ लाखिगोन बहाबा जोंखौ बारहोगोन बेखौ जेन' बयबो मानिलायनानै जेन' सोलियो माइकनि बेबस्था खालामनाय जादोंमोन 9थायाव लिंहरदोंमोन जों दासिमबो फैयाखै बेनि थाखायनो आरो बाथ्रा बुंनायाव जोंहा एसे आख' फाख' जाबाय जेयानो जाया माने सिगांनि लाइनखौ बयबो फल' खालामगोन होननानै सानदों बारस'लाबायनो नाङा जायफोर थाबाय बेयो उनाव फैखानांगौ दा फर्मेलि बे समाव जोंनि जे रेलि महा रेलि बे रेलिखौ फ्लेग अफ खालामनानै जागायहोनो थाखाय आं बे समाव खावलायनो सानदों पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चिफ एडभाइजार गंगाधर रामसियारि बिथांखौ फंनैसो बाथ्रा बुंनानै बे रेलिखौ फ्लेग अफ खालामनो थाखाय आं बे समाव खावलायबाय बे समाव गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय जेन' बिथाङा नाजावो दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि आरो गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय नुजाफैनो हानाय बिग्रायारि बड'लेण्ड सोरजिनो नाजानाय रायजो राजा नोंथांमोन जों नैथि हाबाफारि महरै दायो बे राजघाटनिफ्राय इन्डियान पार्लियामेन्ट स्ट्रिटहालागै हानजा सुरनानै जोंनि मोननांगौ आलादा रायजो बड'लेण्डनि बे दाबिनि सोमोन्दै जोङो हानजा सुरनानै रेलि खालामनानै भारत सरकारखौ मिथिहोनो नाजादों बे समाव जोंहा 3 घन्टा जागोन होननानै जों डिसाइड खालामदों आरो 6 किल'मिटारसो जागोन बयखौबो जोङो मोजां रोखोमै गोजोनै बे हानजा सुरनायखौ खालामलांगोन बेखौ बयबो गोसो गोरबोआव लानांगोन श्रद्धेय निखिल बर' छात्र सन्थार आरो एनडिएफबि प्रग्रेसिभ पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टर नेतृत्वत और विभिन्न दल संगठन सहयोगत आज आमी आमार बड'लेण्ड दाबिर संग्रामी नतुन दिल्लीत जी आमी कार्यसूची लैसो आज द्वितीय दिन এই দ্বিতীয় দিনা आमी সকলোৱে একত্ৰিত হৈ শান্তিপূৰ্ণ और गणताন্ত্रिक भावे आमी आमार এই কাৰ্যসূচী आमी ৰূপায়ণ কৰিম आमी भारत सरकाৰৰ বৰমূৰীয়াসকলক জনাবলৈ বিচাৰিছো যে আপোনালোকে অন্তত এই গণতান্ত্ৰিক আৰু শান্তিপূৰ্ণ আমাৰ এই আন্দোলনৰ কথাবিলাক আপোনালোকে শুনক এই কথাটোক আমি খুব সুন্দৰভাৱে শৃংখলিতভাৱে আমি গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰে আমি গৈ পেলাই আমি দিবলৈ বিচাৰিছো নাজানো তেখেতসকলে আমাক কি ধৰণে ল'ব তাৰ বাবে আমি সকলোৱে প্ৰস্তুতি থাকিব লাগিব কিন্তু আমি মনত এটাই কথা আমি বুজি ল'ব লাগিব যে আমি ভাৰতবৰ্ষৰ জাতিৰ পিতা মহামানৱ মহাত্মা গান্ধীৰ আদৰ্শক আমি স্বাগতম জনাই এই কাৰ্যসূচী আমি ৰূপায়ণ কৰিবলৈ গৈ আছো বাৰা পৰ্যন্ত আমি আমাৰ এই কাৰ্যসূচী শান্তিপূৰ্ণ আৰু গণতান্ত্ৰিক ভাৱে হ'ব प्यारे भाइयों और बहनों आज ऑल बधू स्टूडेंट्स यूनियन एनडीएफबी प्रोग्रेसिव और पीपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बडोलैंड मूवमेंट के नेतृत्व में और हर कोई संगठन और दल के सहयोग में हमने आज भारत के संविधान के अंतर्गत जो सेपरेट स्टेट मांग बडोलैंड के मांग उनको पूरी करने के लिए हमारे यहाँ के प्रधानमंत्री गृह मंत्री को हम समझाने जा रहा हूँ अभी हमने इस कार्यसूची में आज के ये सेकेंड डे के कार्यसूची में हमने हमारे 5 लाख बोरो आदमियों ने बोडोलैंड मिलने के लिए जो ब्लॉक से सिग्नेचर हुआ है
सिग्नेचर क्या हुआ है उनको भी हमने आप लोगों को देने जा रहा है। हमारे ये आंदोलन का कार्यसूची गणतांत्रिक शांतिपूर्ण ढंग से होगा। हमने आशा करता हूँ भारत सरकार ने हमको इस पीसफुल रैली में आप लोग सुन के, पीसफुल रैली को सुन के आप लोग कम से कम हमारे जो मिलने हुआ ये बोडोलैंड आप लोग जल्दी से जल्दी ही हमको दे दीजिए, ताकि हमने भारत को हम बनाने के लिए, एक मजबूत भारत बनाने के लिए हमने इकट्ठे होकर आप लोग को हेल्प कर सकते हैं। आङो बेखिनिखौ बुंनानै बयबो गोजोनै आरो जोंनि हान्जाखौ सुरलांगोन। जों बयबो गेदेर फिसा दैदेनगिरि मावथि गासैबो ज'-ज'यै जोंनि बे हान्जा सुरनायाव जोंनि स्ल'गानफोरखौ होलायनानै जों थाबायनानै भारतनि पार्लियामेन्ट सिदालाजों थांगोन। মই এইখিনিকে কৈ পেলাই আজি মই ফৰ্মেলি আনুষ্ঠানিকভাৱে আমাৰ এই কাৰ্যসূচী ঘোষণা কৰিবলৈ বিচাৰিছোঁ।
Divide us on 50! Divide us on 50! Divide us